हामबाय सिनि दाखुक मेरिया न सोंथिनर गथम लाइमानि कारणखा कायसा नांकुक मानिङै सोंमा गथम लाइक्या सिनि तमाकारिक एरिया हासिनाय सिनि कायसा हेजामारा आरदि ब्लक एडिसि विलेज नि आन्दाराव कायसा सिनि पूर्व तमाकारिकनि कायसा ताखुक सरि असुस्थङै बन सिनि तीरफ्रावो बहक अपारेशन कायसा मा खायक्या माने बहक अपारेशन खायमान यागलो बिनि सरितेबो उइक ओंखा उइक मां बन बायराव रेफार मा खायक्या बायरा रेफार खायै ताबुक बायराव असुस्थ एकदम सिरियास खालायजाक बिनि बागै जों कायसा सिनि तीरफ्रा हास्थेनि सिनि जत ताखुकताय बुखरगनो कायसा आं कयमु कारण बरक फेमिलि बंनो नुखुं सुजायाब्लाय सुजाया खालायजाक बरक गोथां किहुला मानो माया आम बागै ब्लाय सिरियास सोंजाक आम बागै सों आं जत लुखु जत ताखुकताय बुखरगनो आं कायसा कयमु बंनो नुखुंनि ओङै आं एलकानि ओङै आं मा कयमु कायसा बरक नरक जत जे सुबाय मानाय नंनो सुबा खाकाय बंनो सुबा खाकाय सावो आमन बागै जदि न जे सुबाय मानसा कुनो तिंकरै बनो किसा नरक जत बरक सुबाय माखायबा साव आमतैता जे साखामिनि बुमु बजागानि ना बपारानि बो साखामियांनाय खा सिनि पूर्व तमाकारिक एडिसि विलेज नि 5 नং वार्ड नि प्रकाश चन्द्र पारा बिन पाराखाय बो ताबुक साखामी आमते खालायजाकता बोमु अंखाय बिनि परिमल देब्रमा बंनि नुखुङो बिनि बुसारक गनै दङ तै बिहि खरसा दङ आमर बनो करै बा एकदम बरक बाहायनो ते केब करै बा बरक बो सुगजायाङै बरक बो क्राइसिस दङ आमते रखता बो साखामियां मा का फ्रुनसि मेंगनि तामो साखामे दङ बो पुलिया सगां साखामियां मा अंखाय बो पुलिया फ्रु किसा बहक साजाक मानि अंखाय बहक साजामा बिनामो दिनै ते बारिबो अंखाय बारि मा अंखाय बनो उंलिया बनो जिबि साखामनो गतलांखा जिबि साखामनो गतलांमा परेखाय बनो अपारेशन खायनो नांहै डक्टर सामान यागलो बनो अपारेशन खायक्या खायम पले तेबो सेबिनि सरि एमने उइक थाङो आमनि बागै बनो ताबुखाय बायरो रेफार खायक्या ताक बायरा रेफार खायम परे खनामा अंखाय किनि रखे देम थागानि खनावो आम बागै तेबो सरि बिनि फ्राय तला कलायजाक आमतैता अबाय केनो तिनि करनर गनु खा माने लामाते हिमनाय रंना गुवा रां खम लायो सुबा जखानाय आरो बाहायके खायना का गुबुं बायबो खायो आमंखा जों ताबुक सिनि लकेल निङो जों कुनो राजनीति बो जों थाया जों लकेल निङै जों जन साधारणै जों बनो बरचुक जया नुगै जों कायसा जों किसिमिसा फन मा मानतो होनै जों आमदेखाय तिनि लामा रग कयजन बरमनो जों जेरै मानसाक रिवै सुवा दिनै जों कायसा सावै जों रां थुमलै कमबेस होनानै बागै जों आमा चाइतो लाखि आमतैता नों तिनि जे सुबास नरक केनि सुबास खालायनो थांमोनि ताखौ परिमल साखामियानो अब बाहाय नरक बाहायके रां कालेक्ट खालायके बाहायके ते लुकरंग तामो कक कजार मुदं नसा हामबायरुवा सिनि मेडियाना नों अकक सोंमानि बागै जों तिनि सिनि ताखौ परिमल साखामियानि बागै बिनि चिकित्सा नांगो आ चिकित्सा न तिनाय न जों बिनि नगबो क्राइसिस खाबा अनेक दिन रमै बाहामियाक लायजाकबा ओंखाय बरक रां प्लक लायजाकलिया अबनि बागै जों तिनिबो अथुमलाय माने हिंखाय सिनि जे तमाकारि सिनि बिसिनि आन्दारक लायो सनितला बाजार हनै अर सिनि ताखौ बुखौ रक जोंनो सापर्ट खायक्या बना रां सुबाना बागै ताइ सिनि तमाकारि पूर्व तमाकारि बिसिनि न सिनि चेयरमैन भाइस चेयरमैन बरक जोंनो सापर्ट खायक्या ताइ अरेन ताखौ बुखौ ताइ जों बोरैबार लगबो सापर्ट खायक्या आबनि बागै न जों तिनि किसिमिसा सुबाना हनै बना बिनि चेकआपनि बागै जों थुमलायक्या हमले पट ताबु फादार हासेव थांगारि खनाव बिनि कन्डिशन बाहाय ताबु बोसोराव रां नाङै दं बो ताबु तिनि ताखौ परिमल हिंखाय गुवाहाटी दिसपुर हॉस्पिटल बा आरो हॉस्पिटलाइज हिंखाय बो ताबु केबिन
साल 4,000 के दङ अबन बागै बिनि बेलाय रां नांगौ ओंखाय बिनि ताबो आगि 1 बोसोराव बिनि जे गुल ब्लाडार अस्त नंगै अपारेशन खालामनानै आबनि यागुल बिनि सक्सेस हायके नुकजा गैया ताइसे बारि फेरो सरि ताइ आबनि यागुल बिनि ताबो खे रिपोर्ट मान खानि खनावो बिनि अंकरक बिनि किडनी रक ताइ बिनि लिभार रक किसा सिसनि खनावो रिपोर्ट मान खानि खनावो अबन बागै बिनि गोबां रां नां दङ हिंके अबन बागैनो जों बन रां हान बागै जों थुमलायखिया माने बागै आं अबाहाय हामिया जाराकनो हिंकाय कुनु पार्टी वता थांथों कुनु पलिटिकल ताना हाथों जिनि दफा जिनि हानि बरक हामिया जाया हिंकाय जों जतननो सुबानाय निने आनि हिनिया पारिसाक याक सुकसाक जों याक पारि आपनरे दे अकगिया ताम खबा जे पारिसाक जे सुकसाक अकक नांगो जाना मोजों जिनि तिरपा हासिनि जिनि ताखौ खरकना